खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनै 27 जुलाइ दिनैनिफ्राय गोजोननि नोगोर क'क्राझाराव 2025 मायथाइनि दुरान्ड कापखौ खुंनो थाखाय थागथियारि जाबाय। दुरान्ड काप 2025 नि थाखाय नायफामफिननाय थियारिफोरनि सायाव सावरायनो थाखाय भारतारि रौनिया हान्जानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगो हमदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि दिनै क'क्राझार साइ स्टेडियामाव 134थि दुरान्ड काप फुटबल बेखेवनाय बुब्लियाव नोंथांमोना नुनो मोनगोन रबटनि सैमाजों बल दैथिंनाय। आरोबाव मख'नो गोनांदि जानो गोनां दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिनि केप्टेन महरै सायख'जादों दिदोम हाज'वारि बिथाङा। गाज्रि भिडिअ बानायग्रा आरो गाज्रि भिडिअ नायग्राफोरनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। भारताव मोन 25 अटिटि प्लेटफर्मखौ बन्द खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। गोरलैयैनो अजद गोनां आरो गाज्रि कन्टेन्ट मोनग्रा उलु एएलटि बिगसुट बायदिजों लोगोसे मोन 25 अटिटि प्लेटफर्मखौ बन्द खालामबाय होननानै भारतनि मिथिहोनाय आरो फोसावदिं मन्त्रालया फोसावबाय। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिजेपि हान्जानि मोनसे गेदेर खहा। क'क्राझार जिल्लानि बारग' बिजेपिनि आफादगिरि शिबनाथ ब्रह्मआ बिजेपि नागारनानै बिपिएफआव हाबबाय होनना मिथिनो मोन्दों। थांनाय मैया बाक्सा जिल्लानि बरखा खरियाटआव खुंनाय बिपिएफनि 90थि मिरु मावफुं मेलाव शिबनाथ ब्रह्मआ बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव हाबबाय। हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। ससमा गानग्राया नकल खाम्फा बरगयारिसो होनना बुंथिदों। लोगोसे बिथाङा गुबै खाम्फा बरगयारि नङा, खाम्फा जानो थाखाय मोनसे गोसोम ग्लास आरो कट सुट गाननांगोन होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव। अखा हायै एबा दैनि आंखालाव माइ आबाद मावनायनिफ्राय जानगाराव थानांनाय आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। माइ आबाद मावनायनिफ्राय जानगाराव थानांनाय आबादारिफोरनो गोरान आबाद मावनो हेफाजाब होगोन बिटिआर खुंथाया। अखा हायै एबा दैनि आंखालाव माइ आबाद मावनायनिफ्राय जानगाराव थानांनाय सा 1,66,600 आबादारिफोरनो गोरान आबाद मावनो थाखाय हेफाजाब होगोन बिटिआर खुंथाया। बे बाथ्राखौ फोसावदों थांनाय मैया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। चिरां जिल्लानि बिजनी पानबारियाव हाग्रानि जुनारफोरनि अंगजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों पुलिस बिफाना। हमजानाय सुबुङा बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं दलंजार गामिनि कमल मण्डल 40 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। मख'नो गोनांदि बिजनी महकुमा पुलिसनि मावख'गिरि रुपज्यति दत्त आरो पानबारि पुलिस थानानि बिबानगिरि निलुत्पल सयकियानि दैदेननाय मोनसे पुलिस हान्जानि अपारेसनाव हाग्रानि जुनारफोरनि गुबुन गुबुन अंगजों लोगोसे कमल मण्डल मुंनि सासे सुबुंखौ पुलिस बिफाना हमबाय। जनायाव आयेन बेरेखा हा दखल खालामनानै थानाय बांलादेशिफोरनि बेरेखायै टिएमपिकेआ सोमावसारदों। जनाय मुरकं सेलेक्ट बेल एन्ड ब्लकनि जनजाति ओनसोलफोराव आयेन बेरेखा हा दखल खालामनानै थानाय बांलादेशिफोरखौ 15 साननि गेजेराव नागारनानै थांनांगौनि दाबि खालामदों। नङाब्ला टिएमपिकेआ गावसोरनो होखारनो राहा लागोन होननानै फोरमायथिदों। बिटिआरआव गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जा एपिबि हान्जानि सोमोन्दै रनजित बसुमतारिया माखासे बाथ्रा फोरमायथिदों। एपिबि राजखान्थि हान्जाया अनजालि दैमारि बिथांनि दैदेननायजों नङा, एपिबिआ सोरनिबा साया सुबुंनि बिथोनावसो जोनोम जानाय दोलो होननानै रनजित बसुमतारि बिथाङा फोरमायथिदों। अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबसुनि बानजायनायाव बिकेडब्लिउएसि आरो कार्बि आलं जिल्ला एबसु आरो बिपिसिसिखौ लानानै सावराय जथुमा खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिकेडब्लिउएसि आरो कार्बि आलं जिल्ला एबसु आरो बिपिसिसिखौ लानानै गुवाहाटीयाव थानाय हटेल भार्गव ग्रेन्डआव सावराय जथुमा खुंफुंबाय। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मासि लानानै दैदेननायाव बिकेडब्लिउएसिनि समष्टि दानाय मिशन बसुन्धारा 1.0, 1.2, 1.3 फरेस्ट डुवेलार एक्ट 2006, बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंना सुस्रांनाय, समाजारि थासारि आरो कार्बि आलं जिल्लानि एसटिएइच एबा हाजोआरि मोनथाय आयदाफोरखौ बिथा खालामनानै मैयानि बे सावराय जथुमाखौ खुंनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला रौता बर' बाजार मडेल रुरेल लाइब्रेरिनि नब्लाङाव गाजा गोमजायै थुनलाइयारि मेलखौ खुंफुंलांबाय। थांनाय मैया फुंबिलि समाव फिरफिलाखौ बिरहोदोंमोन उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबुंसा
मोसाहारि बिथाङा मुंख्लंफोरनो बिबार बावजेनदोंमोन। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि दिनेश्वर बर' बिथाङा मैयानि बे गोथार हाबाफारियाव थुनलाइयारि मेलखौ बेखेवनानै होदोंमोन। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा मख'नो गोनांदि आसामनि केबिनेट मन्थ्रि आसाम आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि इउ.जि. ब्रह्म बिथाङाबो दान्दिसे सम नुजाथिफैनानै 6 दानारि खौरां लाइसि दोरबिखौ बेखेवनानै होबाय। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।